खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आङो मोननैसो रादाबनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। एशियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट दुरान्ड कापआ नैथि खेबनि थाखाय बिटिआर सरकारनि हेफाजाबजों खुंफुंनो थांगासिनो दं। भारतनि रौनिया हान्जानि बानजायनायाव खुंफुंजानाय 133थि दुरान्ड कापआ फैगौ 30 जुलाइनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजानो थांगासिनो दं। मैया क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सआव दुरान्ड कापनि ट्रफी बेखेवनाय आरो फ्लेग अफ सेरेमनि हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो आसामनि स्पर्ट्स एन्ड युथ अफेयार्सनि मन्थ्रि मानगोनां नन्दिता गार्लसआ लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बर' हारिनि गोख्रों जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारि बिथाङाबो बाहागो लायो। 30 जुलाइनिफ्राय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानो गोनां बे टुर्नामेन्टआव गासै मोनब्रै हानजाया बाहागो लागोन। बैफोर जाबाय बड'लेण्ड एफसि, नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, ओडिशा एफसि आरो बिएसएफनि हानजा। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जानो गोनां बे बादायलायनायाव 30 जुलाइआव बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेजेराव, 3 आगस्टआव ओडिशा एफसि आरो बिएसएफ, 6 आगस्टआव ओडिशा एफसि आरो बड'लेण्ड एफसि, 9 आगस्टआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो बिएसएफनि हानजा, 12 आगस्टआव बड'लेण्ड एफसि आरो बिएसएफ, 16 आगस्टआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो ओडिशा एफसि आरो 21 आगस्टआव क्वार्टार फाइनेल जागोन। आमेरिकानि बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पखौ गुलि गावदों। आमेरिकायाव दासान्दि प्रेसिडेन्टनि इलेक्शननि बारहावाया बारगासिनो दं। बारग' प्रेसिडेन्ट 78 बोसोर बैसोनि डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि प्रेसिडेन्टनि इलेक्शनखौ गेलेनो थाखाय फिन नमिनेशन गथायदों। बे इलेक्शना फैगौ नबेम्बर दानाव जागोन होननानै मिथिनानै मोननाय जादों। मख'नो गोनांदि बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ इलेक्शननि थाखाय मैया मोनसे केम्पेइन रेली खालामगासिनो दङमोन। बे रेलीआ पेनसिलभेनियानि बाटलाराव जादोंमोन। बिथाङा रेली खालामफुबाय थानाय समावनो 20 बोसोर बैसोनि थमास मेथ्यू क्रुक्स मुंनि सासे लाइमोना गावो, नाथाय गुलिया डनाल्ड ट्राम्पनि खोमायावसो नाङो। लोगो लोगो बिथांनि सेकिउरिटिया बिथांखौ गारियाव थिसननानै लानानै थाङो आरो गावग्रा सुबुंखौ पुलिसफोराबो गावथारफिनो। मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों डिएनएलए आफादा सावरायलायदों। डिएनएलए आ डिमासाफोरनि मोनसे थिउरिया हानजामोन। थांनाय 2023 मायथाइनि 27 जुन खालार खालिनो आसाम सरकार आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामदोंमोन। नाथाय गोजोन गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ मावफुंनाय जायाखैमोन। थिग बे लेखायैनो मैया डिएनएलएनि दैदेनगिरिफोरा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायलायो। बे सावरायलायनायावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 2023 मायथाइनि 27 जुन खालाराव डिएनएलएजों खालामनाय गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनाय जासिगोन होननानै फोरमायनानै होयो। मणिपुराव रबिबारखालि मोनसे हिंसायारि जाथाय सोमजियो। बे जाथायाव सासे सिआरपिएफ जवाना जिउ गोमानो गोनां जायो। रबिबारखालि मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव सिआरपिएफ आरो मणिपुर पुलिसनि मोनसे हानजाखौ थांखिनानै सिनाय मोनै थिउरिया सुबुंफोरा गावहरो, जेराव सासे सिआरपिएफनि जवाना जिउ गोमानो गोनां जायो आरो 3 जोखोम जायो। जिउ गोमानांनाय सिआरपिएफखौ बिहारनि 43 बोसोर बैसोनि अजय कुमार झा होननानै सिनायनाय जादों आरो जोखोम जानांनायफोरनि गेजेराव जिरिबाम थानानि एसआइबो दं होननानै मिथिनानै मोननाय जादों। थांनाय 13 जुलाइआव मोनसे गुलि गावनाय जाथायखौ बिथा खालामनानै सिआरपिएफ आरो पुलिसनि हानजाया मानबुं मुंनि मोनसे गामियाव सिग्रोमनो थांनाय समावनो फुंनि 9:40 रिंगायाव सोरबा सिनाय मोनै हाथियार लाग्रा सुबुंफोरा गुलि गावहरनायाव बे जाथाया सोमजियो।